बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै क्लास 10 मैथमेटिक्स सोंनाय बिदां 4.3 एबा एक्सारसाइज 4.3 नि नम्बर 3 नि बिनि सोंनायखौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअफोराव नम्बर 1 आरो नम्बर 2 बे मोननै क्वेश्चन्सफोरखौ आं सल्व खालामनानै होजोबबाय। बेफोर भिडिअखौ नायनोब्ला नैबे दा नों नायबाय थानाय भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायफोराव लिंक मोनगोन। बे लिंकफोराव थुनानै नायहैबानो जाबाय। आरो जुदि हायोब्ला जुदि नुदोंब्ला खनानि आइ बटनाव लिंक बे लिंकफोराव थुनानै नाय। आरो जेसेबां हायो भिडिअखौ नांगौ जानाय स्टुडेन्ट्सफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै सोलोंनो हायो। स' कुवेश्चन्सखौ नायखादो 3 आव मा दङ बर' मिडियामनि कुवेश्चन्सआ नैबेबायदि गाहायाव होनाय समानथायफोरनि रोदाफोरखौ दिहुन। जोङो नैबे समानथायफोरनि मा दिहुननांगौ रोदा। अके रोदाया मा जिनिस आं बेखौ बुजायबाय थाया बे भिडिअआव सिगां आं 4.1 खौ खालामनायनि सिगांनो रोदाया मा बेफोरखौ आं अलरेडि फोरोंनानै होखाजोब्बाय। नोंसोर बे भिडिअफोरखौबो नायनो हागोन आंनि चेनेलाव हाबनानै। स' इंलिश मिडियामनि कुवेश्चन्सआ नैबेबायदि फाइन्ड द रुट्स अफ द फलोइं इक्वेशन्स। जोङो मा दिहुननांगौ रुट्स दिहुननांगौ नैबे समानथायफोरनि। स' गिबि समानथाया जोंहा नम्बर 1 आव मामोन x माइनास 1 बाय x इक्वल टु 3 वेर x इज नट इक्वल टु 0 माने x आ 0 जानो मोना बेखौ होननाय जादों x इज नट इक्वल टु 0 माने। होमबा नोङो बेबायदि समानथायनि रोदा दिहुननायनि सिगां नों सानना नाय नैबे नम्बर 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 4 आव माबायदिमोन समानथायफोरा खिन्थु नैबावहाय माबायदिमोन। नैबे समानथायखौ नोङो नैबेबायदि महराव लांग्रोनांगोन। बेफोर गासैखौबो नों बेबायदि महराव लांग्रोजोबनांगोन होमबासो नोङो रोदा दिहुननो हागोन नङाब्ला दिहुननो हानाय नङा। अके बाथ्राखौ गोसोआव लाखि। स' नैबेयो मा होननाय जादों x इज नट इक्वल टु 0 माने x आ 0 जानो मोना। जुदि x आ 0 जायोब्ला x आ 0 जों समान जायोब्ला अब्ला नैबे x आ रानग्रा डिभिजर जानो हाया मालाबाबो 0 आ डिभिजर जानो हाया गोसोआव लाखि। नोङो मा नाय 0 खौ नों गासैजोंबो डिभाइड खालामनो हायो 4 जों 0 खौ डिभाइड खालामबाबो 0 लाख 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 बा खौथि खौथिजों डिभाइड खालामबाबो नों मा 0 खौनो मोनगोन। नाथाय 4 खौ नों 0 जों डिभाइड खालामनो हागोन नामा हाया। 1 लाखखौ नोङो 4 जों डिभाइड खालामनो हागोन 0 जों डिभाइड खालामनो हागोन नामा नों हाया। स' ओंखायनो गाहायाव जिहेतु जोंहा 1 बाय x दङ माने x आ जिहेतु रानग्रा जाना दङ बे 0 जानो हानाय नङा बे खोथाखौ बुजायनाय जाखादों बुंना दोनखाबाय आरो बिसोरो स' जों बेखौ स्टेन्डार्ड महराव लांग्रोगोन। बिनि थाखाय मा खालाम जेबो गैया जों बेखौ दुसासा माने एलसिएम लाग्रोगोन। एलसिएमा सोर जागोन गाहायाव सोर दङ x दंना गाहायाव जाय दं बेनो हारसिं दंब्ला बेनो एलसिएम मोननै मोनथाम दंब्लाथ' बेलेग जागौमोन खिन्थु हारसिं जोंहा सोर दं x ओंखायनो x आ एलसिएम जाबाय। बेहाथ' गाहायाव 1 सो दङ जेबो गैया ओंखायनो डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामहरदो सानजाबहरदो x जों x सानजाबहरबा मा मोनगोन नोङो x स्कुवेर मोनगोन माइनासआ माइनास। होमबा बे x जों नैबे x खौ डिभाइड खालामहरदो गाहायाव दंब्ला डिभाइड खालामहरग्रोनांगोन दै ओमफ्रायसो राननानै मोनग्रोनांगोन होमबासो नोङो गोजौजों सानजाब जागोन। x जों x रानबा 1 जों 1 सानजाबदो बा माल्टिप्लाइ खालामदो 1 मोनगोन समाना समान 3 आ 3 बास भेरि भेरि इजि। होमबा नाय नोङो मा खालामनो हागोन x स्कुवेर माइनास 1 आ x स्कुवेर माइनास 1 नङा होमबा बे x खौ बैथिं लांबा मा जागोन बे रानग्रा जाना दं रानग्रा जाना थानायखौ डिभिजर जाना थानायखौ बैथिं लांबा मा जायो समानसिन बारोबा माल्टिप्लाइ जायो 3 into x 3x। अके स' बेखौ जोङो मा खालामसै 3x खौ बिथिं बारहोनोसै 3x खौ बिथिं बारहोब्ला प्लासमोन बियो माइनास 3x आ फैबाय आरो बेखौ x स्कुवेरनि खाथियाव लिरखाबाय। माइनास 1 खौ आं x स्कुवेरनि खाथियाव दंमोन बेखौ आङो लास्टाव लिरनोसै होमबा बिथिं रावबो गैला आलासि जाहैजोब्बाय मा थाबाय 0 थाबाय। स' नायदो दानिया नैबे समानथाया x माइनास 1 बाय x इक्वल टु 3 आ नैबे महराव फैदोंना फैयाखै नै बेफोरबायदि महराव फैबायना फैयाखै नै x स्कुवेर गोनां x गोनां आरो हारसिं नै x स्कुवेर गोनां x गोनां आरो हारसिं फैबायना। अके स' बेखौ जों माजों रुजुसिगोन दानिया बेखौ जोङो नैबे समानथायजों रुजुगोन। मा समानथायजों रुजुगोन ax स्कुवेर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 समानथायजों रुजुगोन। जायखिजाया जौगानाय समानथाया जोंहा नैबे महराव थायो। अके एनी क्वाड्रेटिक इक्वेशन्स इज इन दिस फर्म अलवेज रिमेम्बार दिस। होमबा x स्कुवेरजों थाफानायखौ जों a लिरगोन x जों थाफानायखौ b लिरगोन c जों थाफानायखौ हारसिं थानायखौ जों मा लिरगोन c लिरगोन। ओंखायनो बावहाय a आ सोर x स्कुवेरजोंलाय मा दंफायोलै मा दङ 1 दंफायो जेबो गैया माने b x जों थाफानाय b सोर दङ माइनास 3 b इक्वल टु माइनास 3 लिरगोन जों c नि जायगायाव जों मा लिरगोन माइनास 1 लिरगोन। अके
जुदि नोंसोर बेखौ गोलावै लिरनोबा बेवहाय x स्क्वायर माइनास 3x माइनास 1 इक्वल टू 0 खौ नैबेजों रुजुनानै होननानै नोंसोर लिरनो हागोन x स्क्वायर प्लास bx प्लास इक्वल टू 0 जों रुजुनानै इंग्लिश नामफोरना जुदि नों गोलाव लिरनो गोसोबा comparing this equation with this equation होननानै लिरनो हागोन नाथाय बेबायदि लिरलायनो गोनांथि गैया डाइरेक्ट लिरबाबो जेबो नङा नों मा लिर बेवहाय बेखौ जों समानथाय 1 होनि जाहाथे जों बिनिफ्राय लादों बेवहाय a आ बेसे x स्क्वायर जों थाफानाया a जागोन 1 x जों थाफानाया सोर -3 बेखौ जों b लिरगोन आरो हारसिं थानायखौ जों मा लिरगोन -1 दै c लिरगोन ओके होमबा नाय जोंहा रोदा दिहुननांगौ ओंखायनो जों मा खालामगोन रोदा दिहुननायनि जों मावसुलु बेखौ बाहायगोन दा नाय जोंखौ रोदा दिहुनथिनदों बेनि थाखाय जोंहा मोनथाम आदब दङ मोनथाम आदबा मामोन देयर आर 3 मेथड्स ओके फर्स्ट वन इज सानजाबगिरि बिजिरनाय बेखौ इंलिशाव फैक्टराइजेशन होनना बुङो नम्बर 2 आबुं बर्ग खालामनाय बेखौ कमप्लिटिं द स्क्वायर मेथड होनना बुङो इंराजियाव नम्बर 3 दैट इज जौगानाय मावसुलु दैट इज क्वाड्रेटिक फर्मुला बेखौ बाहायनानै जों रोदा दिहुननो हायो नम्बर 1 नम्बर 2 एन्ड नम्बर 3 बयनिख्रुइ गोरलैसिना सानजाबगिरि बिजिरनाय आबुं बर्गखौ नोंसोर एसे गोरा मोन्दोंबो जानो हागौ आं बेजोंबो फोरोंबाय 4.1 बा 4.2 आं बेजों फोरोंदोंमोन 4.3 आव नोंसोरनो नैबे आबुं बर्ग खालामनायखौ फोरोंदोंमोन आरो 4.3 आव सोंनाय बिदां 4.3 एबा एक्सारसाइज 4.0 आं बेखौनो फोरोंदोंमोन क्वेश्चन नम्बर 2 खौ नाय होनबानो बुजिगोन नोंसोरो ओके स' आङो दायो नैबेजों दिहुनसै जौगानाय मावसुलुजों जौगानाय मावसुलुजों दिहुननायबा जोंहा फर्मुलाखौ नांग्रोगोन फर्मुलाया नैबे -b प्लस माइनास रूट अभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a दिस इज द फर्मुला ओके दिस इज द फर्मुला होमबा मा खालामदो मानफोरखौ फज'दो नै माइनासा माइनास b नि जायगायाव बेसेबां फज'नांगौ -3 बे माइनासा माइनासखा b नि जायगायाव नों मा फज'नांगोन नै -3 जेब्लाबो फज'नाय समाव ब्रेकेटाव होबानो जाबाय होमबाना नों आन्दायनाय नङा b नि जायगायाव मा नै b स्क्वायर माने -3 होल स्क्वायर 4 आ 4 a आव मा फज'नांगौ जों 1 आरो c नि जायगायाव माने c दंना c नि जायगायाव मा फज' -1 ओके 2a माने मा जागोन 2 आव सोर 1 होमबा माइनासजों माइनास मा जासिगोन +3 जासिगोन बियो जेराव स्क्वायर दं माइनासा प्लास जाखागोन 3 स्क्वायर 9 जागोन बियो नैबे सिंनि ब्रेकेट सिंनि माइनास नैबे बाहेरनि माइनासजों प्लास जासिगोन 4 × 1 4 4 × 1 4 आनो माने मा जाफिनसिगोन 4 आनो जाफिनबाय 2 1 जा 2 आनो x आ फैगोन स' नाय जों बेखौ आरोबाव फिसासिन महराव लांनि 9 जों 4 जों प्लास खालामबा बेसे मोनो 13 आरो 2 आ 2 दानिया √13 खौ नों आरोबाव फिसासिन महराव लांनो हाला मानो लांनो हाना √13 आ रानजोबथायि अनजिमा एबा इरेशनेल नाम्बार होनना बुङो जाय अनजिमाखौ जोङो राननानै फोजोबनो हाया बेबायदि अनजिमाखौ जों आरोबाव फिसासिन महराव लांनो हाया थारमाने जुदि बियो √25 मोनबा 25 मोनबा जों बेखौ फिसासिन महराव लांनो हागौमोन माब्रै 25 खौ जों मा लिरनो हायो 5 स्क्वायर रुटजों स्क्वायरजों दानलायलायबा माल' थागौमोन 5 बा √25 खौ जोङो मायाव लांनो हागौमोन फिसासिन महराव 5 आव लांनो हागौमोन खिन्थु नोंहा बेबायदि खालामनो हानाय गोहो गैया √13 नि थाखाय गोसोआव लाखि ओके होमबा मा जागोन बेखौ जोङो मोनसेजों प्लास लिरदो मोनसेजों माइनास लिरदो देयरफॉर x इक्वल टू मोनसेजों प्लास मोनसेजों माइनास लिरबानो जाबाय इंलिश मिडियामना इदार अर लिरदो बेवहाय मोनसेजों जोङो नै मोनसे लाबाय बर' मिडियामनिया नङाब्ला होनना लिर इंलिश मिडियामना नङाब्लानि जायगायाव अर लिरबानो जाबाय नै बेवहाय इदार लिरबानो जाबाय x इक्वल टू 3 प्लस √13 सरि बेयाव प्लास लाखांखाबाय खनसे माइनास लानोसै जों बेवहाय बेखौ आरोबाव फिसासिन खालामनो हागोन नामा नों हाला √13 आ रानजोबथायि एबा इरेशनेल नाम्बार बेजों नोङो 3 खौ मालाबाबो प्लास खालामजाया माइनासबो खालामजाया प्लासबो खालामजाया डिवाइडबो खालामजाया ओके माल्टिप्लाइ खालामजागोन दे 3 जों √13 जों माल्टिप्लाइ खालामजागोन सानजाबजागोन सानजाबबा नों मा मोनगोन
3 रुट अभार 13 मोनगोन नोङो खिन्थु प्लास खालामजाया प्लास खालामजायो खिन्थु प्लास खालामनानै जेबो मोना बेखौ बुंनो सानदों आङो थारमाने अके होमबा नोंहा एन्सारा बावनो थासिगोन 3 प्लास रुट अभार 13 आरो 3 निफ्राय नों रुट अभार 13 खौ माइनास खालामनानै जेबो मोना माबा मोनसे मोनगोन खिन्थु जों बेखौ बेयावनो दोनबानो जाबाय अके माबा मोनसे मोनगोन खालामथारोबा खिन्थु बिसिम खालामनायनि दरखार गैया जास्ट बेवहाय दोनबानो जाबाय एन्सारखौ स' देयरफर रोदाया that is roots are मोनसेया 3 प्लास रुट अभार 13/2 मोनसेया 3 माइनास रुट अभार 13/2 बास बेखिनियानो आरो एन्सार अके आं सानो बुजिबाय नोंसोरो सानजाबगिरि बिजिरनायजोंबो फोरोंनो हायो आङो नोंसोरनो सानजाबगिरि बिजिरनायजों आं फोरोंना दिन्थिनो माबायदि जागोन नाय बा नोंसोरो आबुं बर्ग खालामनाय आरोजोंबो दिहुननो हायो आङो बिसोर मोननैजोंबो बानायनो हागोन खिन्थु भिडिअआ गोलावद्राय जागोन बेनिखायनो आं दायो बानायथ'ला 1 आरो 2 जों नाथाय मोनसे बाथ्रा जेब्लाबो गोसोआव लाखि जौगानाय मावसुलुजों बानायोब्ला नोंहा साबसिन जायो जौगानाय मावसुलुजों नों गासैखौबो गोरलैयैनो माने सल्भ खालामजोबनो हायो माने नैबे फर्मुलाजों x इकुवेल टु नैबे फर्मुला बाहायनानै बे फर्मुलाखौनो आं नोंसोरनो खावलायगोन नोंसोर बे फर्मुला बाहायनानैनो जेसेबां हायो जुदि कुवेश्चन्सआव बुंनाय गैयाब्ला आबुं बर्ग खालामनानै दिहुन सानजाबगिरि बिजिरनानै दिहुन माने फेक्टराइजेसनजों कमप्लिटिं दा स्कुवेर मेथडजों दिहुन होनाय गैयाब्ला नोंसोर जेब्लाबो नैबे जौगानाय मावसुलु एबा क्वाड्रेटिक फर्मुलाखौ इउज खालामबानो जाबाय स' उननि भिडिअआव आं नोंसोरनो नैबे नाम्बार 2 खौ फोरोंगोन नाम्बार 2 खौबो आङो जौगानाय मावसुलुखौनो बाहायगोन नाम्बार 2 खौबो आरो नाम्बार 3 आवबो नाम्बार 4 आवबो नाम्बार 5 आवबो नाम्बार 6 आवबो जोबोद गोरलै जेबो गोरा नङा जास्ट नोंसोर मा खालामबानो जाबाय स्टेन्डार्ड महराव लाबोग्रोबानो जाबाय नैबे समानथायफोरखौ नोंसोर नैबे बिदि महराव लाबोग्रोनांगोन माने मा महराव लाबोग्रोनांगोन ax स्कुवेर प्लास bx प्लास c नैबे महराव लाबोग्रोथारनांगोन आरो अके स' उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला थेंक इउ